हेल' लोगोफोर, दिनै 21 नभेम्बर आरो बे 21 नभेम्बरनि फुंनि समाव नोंथांमोननो माखासे रादाबफोर जथायनानै लाबोदों आरो बेनि गेजेरावनो नोंथांमोनहा गोदान खौरांफोर दैबानि नेसनेल आरो इन्टारनेसनेलनि कारेन्ट एफेयार्स हिसाबै नोंथांमोना मोनगोन। दा बेखौ नोंथांमोना फारि फारि नायलांबानो जाबाय। दा फार्स्टआव नुनो मोननाय जागोन दा जोबथारनायाव फाइनालि BJP आरो BPFनि लोगोखौ थुंगि होमारबाय आरो बे बाथ्राखौ हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा शुक्रबारखालि रोखा खालामबाय। दा बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, अदेबानि गासैबो खौरांखौनो डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन। बेयाव टाइम 8आव फोसावनाय बायदि नोंथांमोननो बेखौ होनाय जादों, स्क्रिनशट नोंथांमोननो दिन्थिना होदों। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2 आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि नेहाथारि शब्दराम राभा बिथाङाबो कंग्रेसखौ नागारनानै UPPL राजखान्थियारि दोलोआव हाबफैबाय। दा बेयो UPPL राजखान्थियारि दोलोनि थाखाय मोनसे मोजां बाथ्रा। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3 हिसाबै हिमन्तआ BPFखौ खुगाजोंल' BTCनिफ्राय बोखारलांनो बुंब्ला जानाय नङा, हायोब्ला प्रेक्टिकेलि आउट खालामथों। दा बे बाथ्राखौ हाग्रामा महिलारि बिथाङाबो चेलेन्ज खालामनानै बुंदों शुक्रबारखालि। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4 सानसुमा खुंगुर बिथाङा मोनसे सान बारग'लांनाय मुलिसो, जेराव बियो दा जेबो खामानियानो गैला होनदों आरो बिथाङा MP बिजाथिनि सायख'जायैनि थाखाय MP बिजाथि हिसाबै थांनाय समाव सायख'जायैनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायनिफ्राय ओंखारलांदों आरो बे बाथ्राखौ शुक्रबारखालि गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंदों। दा बेखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन। नाम्बार 5आव नलबारिनि अमियापुराव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों, जे पान्जाब नेसनेल बेंकआव साननि समावनो बाइकजों साब्रै सिखावा फैनानै पिस्तल दिन्थिना 60 लाख रां लानानै थांदों होनदों आरो थांनाय समाव लांदांआव गुलि गावलांनायाव नयन दास मुंनि सासे सुबुंनि देहायाव नांदों होनदों आरो बिथाङा दा फाहामथाय लागासिनो दङ होनदों। दासिम नाथाय बिथांमोन बा बैसोर उदखारिफोरखौ हमनो हानाय जायाखै होनना बुंदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 6 हिसाबै बेयाव SCERT आन्दाराव थानाय जेनाखि आसामनि DLED आरो बे DLED जेनाखि कर्स, बेनि जेनाखि पेड एग्जाम एबा प्रि एन्ट्रि टेस्ट खुंनाय जादोंमोन। दा बेनि रिजाल्टखौ होबाय आरो बेनि काउन्सिलिंबो होबाय आरो काउन्सिलिंआ 24 नभेम्बरसिम जागोन होनदों आरो बेनिफ्राय एडमिसना 1, 3 आरो 5 डिसेम्बराव जागोन होनना सानथाम। दा बे काउन्सिलिंनि थाखाय जायफोरहा रिजाल्टआव मोजां जादोंमोन बिथांमोननि जेनाखि लिस्ट डिस्ट्रिक्ट वाइज बेबो आउट जाबाय। दा बेखौ SCERTनि अफिसियेल साइटआव नोंथांमोना मोनगोन आरो बिनि डिसक्रिपसनाव नोंथांमोना बिनि लिंक मोनगोन। बेखौ आं नोंथांमोननो प्रभाइड खालामना होदों। बेनिफ्राय हादरारि खौरां हिसाबै नोंथांमोना नुगोन आरो बिनि कारेन्ट एफेयार्सबो जालांगोन। बेयाव नुगोन प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा दिनै अदेबानि 21 नभेम्बराव 15थि G20 लिडार सामिट खालामगोन होनदों आरो बे लिडार सामिटआव बे 15थि G20 लिडार सामिटआव बिथाङा साउदी आरबियाजों खालामगोन आरो बेखायनो साउदी आरबियानि किं एबा राजा सलमान बिन आब्दुलाजिज आल बिथांजों सावरायलायगोन होनदों आरो साउदी आरबियानि सोमोन्दै नोंथांमोना बायमोन केपिटेल रियाद, कारेन्सिया जाबाय साउदी रियाल। बेनिफ्राय नाम्बार 2 दं जे अक्सफर्डआ COVID-19 भेक्सिनखौ पाब्लिकफोरनि थाखाय 2021 मायथाइनि एप्रिल दानाव हगारनानै होगोन होनदों आरो बेयो 1000 राङाव हगारजागोन होनदों पाब्लिकनि थाखाय आरो बेखौ फोसावदों सेरियाम इन्स्टिट्युट अफ इन्डियानि CEO। बे बिथाङा जाहैबाय CEOआ आदार पनवाला बिथाङा फोसावदों आरो बेनिनो हेल्थ वार्कार, इल्डार सिनियर सिटिजेन बिथांमोननि थाखाय फेब्रुवारियावनो 2021नि फेब्रुवारियावनो बेखौ होग्रोनाय जागोन। बेनिफ्राय जेनेरेल पाब्लिकनि थाखाय बेखौ एप्रिल दानाव होनाय जागोन होनदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3 जे ICC एबा इन्टारनेसनेल क्रिकेट काउन्सिल वमेन्स T20 वर्ल्ड काप 2022 दा बे 2022खौ फावसायलांबावबाय। दा बेखौ COVID-19 पेन्डेमिकनि थाखाय फावसायबावनाय जाबाय होनदों आरो बेखौ फावसायनानै 2023 एबा 2023 मायथाइनि फेब्रुवारियाव खुंनाय जासिगोन होनदों। बेखौ थि खालामनाय जाथ'लायबाय, बेनिफ्राय उनाव फावसायबावनो हागौ। बेनिफ्राय नाम्बार 4आव दङ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो भुटाननि गाहाय मन्थ्रि लटे त्शेरिं बिथांमोनहा जथायै भुटानाव रुपे फेज 2 रुपेखौ फेज 2 हिसाबै लन्च खालामबाय। दा बेखौ दिनै एबा मैया 20 नभेम्बर खालि नरेन्द्र मदि आरो भुटाननि गाहाय मन्थ्रि लटे त्शेरिं बिथांमोनहा बेखौ लन्च खालामदों भुटानाव आरो बेयो नैथि फेज 2। बेनिफ्राय फार्स्ट फेजखौ खालामदोंमोन 2019नि आगष्ट दानाव। 5आव दङ इन्टारनेसनेल क्रिकेट काउन्सिलआ इन्टारनेसनेल लेभेलनि जेनाखि क्रिकेट
गेलेनाय बादायलायनाय। दा बे क्रिकेट गेलेनाय बादायलायनायाव बैसोखौ दुइसिन हिसाबै सिमा खालामना होदों 15 इयार्सखौ। 15 इयार्सनि गाहायनिया इन्टारनेसनेल लेभेलनि क्रिकेट खेलायाव गेलेनो मोननाय नङा। बेनिफ्राय 15निफ्राय गेलेजोबनो हानाय जागोन होनदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 6आव जे भारतनि कम्पट्रलार एन्ड अडिटर जेनेरेल गिरीश चन्द्र मुर्मु बिथांखौ एक्सटार्नेल अडिटर अफ इन्टार पार्लियामेन्टारि इउनियन अफ जेनेभानि थाखाय सायख'नाय जाबाय होनदों। माने जोंनि भारताव बिबान लाबाय थानाय कम्पट्रलार एन्ड अडिटर जेनेरेल बिबान लाबाय थानाय गिरीश चन्द्र मुर्मु बिथांखौ जेनेभा नोगोराव थानाय एक्सटार्नेल अडिटर अफ इन्टार पार्लियामेन्टारि इउनियनाव थिसननाय जाबाय होनदों। माने इन्टार पार्लियामेन्टारि इउनियननि एक्सटार्नेल अडिटर हिसाबै थिसननाय जाबाय। दा बे आरो बेनि टार्मा बोसोरथाम जागोन होनदों आरो बिथाङा बे इन्टार पार्लियामेन्टारि इउनियननि एक्सटार्नेल अडिटर हिसाबै बिथाङा चार्जखौ लागोन होनदों सुप्रिम अडिट इन्स्टिट्युट अफ सुइजारलेण्डआव बेखौ लाहैनाय जागोन होनदों। आरो बे इन्टार पार्लियामेन्टारि इउनियन जेनाखि बेखौ 284थि जेनाखि सिजन बेयाव बिथांनो बे बिबानखौ होनाय जादों। आरो बे इन्टार पार्लियामेन्टारि इउनियनाव गासै 279था बेयो 179सो जागौमोन, 200 लिरफ्लांदों। 179था हादोरफोरा मेम्बार हिसाबै बेयाव दङ होनदों आरो बेखौ गायसनदोंमोन 1889। बेनिफ्राय नाम्बार 7 दङ इण्डियान काउन्सिल अफ मेडिकेल रिसार्च आरो भारत बाय'टेकजों दिहुनजानाय जेनाखि COVID-19नि भेक्सिन कभाक्सिन। दा बे कभाक्सिनखौ फेज 3 हिसाबै ट्रायल खालामनाया हारियानायाव जाबाय। बेखौ नोंथांमोना मैयानि कारेन्ट एफेयार्सआव मोनदों। आरो बे हारियानायाव हारियानानिनो हेल्थ मिनिस्टार अनिल भिज बिथाङा गावनो लाजेनदों बेनि 3rd ट्रायलखौ। दा बे जाहैबाय भारताव COVID-19नि ट्रायल खालामनायनि गेजेराव लार्जेस्ट क्लिनिक ट्रायल होनदों। बेनो कभाक्सिननि 3rd फेज भेक्सिन ट्रायला। नाम्बार 8आव दङ भुबनेश्वर सिटि जे उरिष्यानि केपिटेल। दा बे भुबनेश्वर सिटिया भारतनि मादावनो गिबिसिन फेकेल स्लाट्स एन्ड सेप्टेज मेनेजमेन्टनि थाखाय इन्टारनेसनेल अर्गेनाइजेसन फर स्टेन्डार्डाइजेसननि सार्टिफिकेट मोननो हानाय जाबाय होनदों आरो बेनो फार्स्ट सिटि होनदों भारतनि गेजेराव बे सार्टिफिकेटखौ मोननो हानाय। बेनिफ्राय नाम्बार 9आव दं इण्डियान नेभिया 9 पइजन 81 मेरिटाइम सार्भिलियन्स एयारक्राफ्ट मोननो हाबाय होनदों। USA हादरनिफ्राय बेखौ मोनबोनाय जादों आरो बेखौ गवानि हान्सा नभेल एयारबेसआव लाबोनाय जादों। नैबे लिरनायाव भेबेल जादों, नभेलमोन बेयो। नभेल एयारबेसआव लाबोनाय जादों हान्सानि गवायाव थानाय हान्सा नभेल एयारबेसआव लाबोदों USA निफ्राय। बे जाहैबाय 9 पइजन 81 मेरिटाइम सार्भिलियन्स एयारक्राफ्ट। लास्ट हिसाबै दङ मृदुला सिन्हा। बिथाङा गैलिया होनदों। 77 बोसोर बैसोआव बिथां आइजोआ थैनानै थांबाय आरो बिथाङा मानि थाखाय मुंदांखामोन एबा माजों सोमोन्दो दङमोन, बिथाङा जाहैबाय गवा रायजोनि फार्स्ट वमेन गभर्नरमोन होनदों। बेखायनो बियो मुंदांखा जागोन आरो गोनां जागोन। गवा रायजोनि गिबिसिन आइजो गभर्नर जायथु मृदुला सिन्हा बिथाङा गैलिया। दा बे दिनैनि थाखाय बेखिनि एसेनोसै। गुबुन गुबुन खौरांफोरखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन एबा प्लेलिस्टआव हाबनानै नायबानो जाबाय, गासैखौबो मोनजोबगोन। सिगांनि कारेन्ट एफेयार्सफोरखौबो नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन। एसेनोसै, गोजोन्थों।